जागासिनो दं, मा बुङो बेखौ लानानै? फार्स्ट टाइमनि थाखाय सारा बिटिआर ओनसोलाव सिइएम फुटबल टुर्नामेन्ट, बे बादायलायनाया दाखालिनिफ्राय जाबाय थादों। दा दिनै जमदुवार बियाबनि सिङाव भिसिडिसि लेभेल जाखांनायनि उनाव दिनै टिसि एलसिसि लेभेलनि बेवहाय फार्स्ट दिनै जाजेनबाय आरो गाबोनहालागै बियो फाइनाल जागोन। दा बेवहाय जोङो जेरैबायदि भिसिडिसि लेभेलाव बे सिएम कापा आरो बे फुटबल टुर्नामेन्टआ जेरैबायदि रायजोफोरजों अनसायजादों, थिग बेबादिनो दिनै जों नुबाय टिसिएलसिसि लेभेलावबो गोबांथार जोंनि नायगिरि बिथांमोनहाबो बेवहाय नुजाफैगोन आरो फैगासिनो दङ। दा जेरैबायदि गेलेदों टिमफ्रा, बेवहाय जों नुबाय माने गुबुन गुबुन टिमाव मोजां मोजां गाहाम गेलेगिरि बिथांमोनहा दङ आरो बे गेलेनायनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव जाहाथे खौसे आरो गोजोननाय बेयो जायो, बेखौ लानाय जादों आरो बेखौ टिम हिसाबै बाव लाखादों, पिस एन्ड इउनिटि। दा बेनिखायनो आं मिजिं थिदों, बे गेलेनायनि गेजेरजों जोङो मोजां मोजां प्लेयार मोननायजों लोगोसेयै ओनसोलाव मोनसे जोंनावहाय जे बिदा फंबायनि भाब, जायखौ होनो अनलायनाय भ्रातृत्वबोध, बे निस्सय फैगोन। मानो होननानै बुङोबा फुटबल एबा गुबुन गुबुन खेलायाव जों नुयो, बेवहाय ओनसोलनि गुबुन गुबुन जाथि गुस्थिनि जोंनि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लायो आरो बेजोंनो मोजां मोनसे भाब बिनिमयबो जायो। आरो बेजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव जों जाहाथे मोजां मोजां फुटबल गेलेगिरि बिथांमोनखौ बे गाहाय लेभेलनिफ्राय गेलेनायनिफ्राय जों सायख'नानै लानो हायो, बेखौबो नोजोर बोनाय जादों। दा फैबाय थानाय समफ्राव जोंनि बे ओनसोलाव बिटिआर हालामाव फुटबलनि जे मोनसे बयनिबो बयजोंबो मोजां मोनजानाय खेला, बेयो बांसिननिफ्राय बांसिन जादों। मानो होननानै बुङोबा नोंथांमोनाबो नुबाय, थांनाय बारफ्राव बेवहाय गोबां खेला जानानै थांबाय बिटिआराव आरो दाबो जानो थांगासिनो दं। दा बे जोंनि खेलाया जोबोद थुलुंगाथाव मोनसे खेला आरो बिटिआरनि चिफ मानगोनां बिथाङा बेवहाय फार्स्ट टाइमनि थाखाय जे सिएम कापखौ होनाय जादों, बिनि थाखाय बे अनसायजाथावना जादों। आरो बयबो मिथिबाय जे जोङो मोनसे बाथ्राखौ बयबो होननांगोन जे ओनसोलाव गोजोन थासारि आबहावा जानायखाय दिनै खेला धुलाजों लोगोसे मोनफ्रोमबो बिथिङाव बयबो बाहागो लानानै लैहोर लैहोरै जिखुनु खेला धुलायानो जाया मानो, बबेबा मोनसे खामानियानो जाया मानो, मोजांथारै बयबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। प्रमद बर'नि सरकारा गेलेनाय बिथिंल' नङा, सोलोंथायाव आरो जौगानायाव गोबां खामानि मावबाय, नाथाय बेरेखा दोलोआ बुंनो नागिरो जे जेबो खामानि मावनो हायाखै होननानै। मा बुंनो? सोर बिथिं नायोबा जोङो बुंनांगोन, मोनफ्रोमबो बिथिंखौनो टाच खालायनानै जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा खामानिखौ मावदों। आङो दहाय सम खेबल' बुंदों आरो बुंनो थाङोबा जोङो बुंनांगोन, सोरगिदिं बिथिं होननानै बुङोबा जोंनि सोलोंथाइखौ लाफानानै जोंनि गासिबो आबादारि, जोंनि उइमेन्सफोर, जोंनि इयुथ्सफोरखौ लाफानानै बे ओनसोलाव जेरैबायदि खामानि मावनांगौ दं, गोबां बिथिङै आसनिफोर लानानै खामानि मावदों। जे आसनिफ्रा थांनाय 17 बोसोराव बै समनि जे बिपिएफनि सरकार बिथांमोना बेबायदि मोनसे आसनि लानो हायाखैमोन। दा बेनिखाय लाइमोनफोरजों लोगोसे जोंनि समाजनि जाय गुबुन गुबुन बिथिङाव हाबा मावो, बिथांमोना खामानियाव एंगेज जानानै थानो थाखाय सुबिदाखौ मोनाखैमोन। दा बेनिखायनो दिनैनि थासारिखौ नोजोर बोनानै दिनै बयबो जायफ्रा इन्टेलेक्सुयेल ग्रुपनि मानसिफोर, बिथांमोना होनो जे एबार जि सरकार, प्रमद बर'नि जि सरकार एबा बिथाङा जि सालायनाय सरकार, बे सरकारा थारैनो जोंनि हालामनि थाखाय मोनसे मोजां मेसेज लाबोदों होननानै बिथांमोना बुंसोदों, बाख्नायदों। आरो सुपार 50आथ' बयजोंबो बाख्नाय जानाय, अनसायजानाय मोनसे बे हाबाफारि जादों। बेनिखायनो बेरेखा दोलोआथ' मोजांखौबो गाज्रि होनगोन। मानो होननानै बुङोबा बेरेखा दोलोआ जुदि बेरेखा बाथ्रा बुङाबा बिथांमोना माबोरै रायजोफोरनि सिगाङाव थांनो? दिनै बेसो जादों। दा बेनिखायनो बिथांमोना जेखि बुङा, जोंहा बेजोंहाय खुनु नांजानांगौ खोथा गैया। सोर पार्टि दोलोआ मा बुङो, बेजों खोथा गैया। सरकारना जाहैबाय मोजां मोनसे आसनि लानानै जों रायजो राजाखौ सिबिनो हानाय एबा सिबिनायानो जोंनि इउपिपिएल दोलोनि मोनसे मुल मन्त्र आरो बेनो जोंनि मट'। आरो जिहेथुके जोङो जोंनि मट'खौ लानानै हाबा मावलांदों, बेवहाय प्रमद बर' बिथाङा जेरै साक्सेस जाबाय, दा फैबाय थानाय समावबो बेनिखायनो बिटिआरनि रायजो राजा बिथांमोना मोनसे डिसिसन लाबाय जे फैबाय थानाय जे बिटिआरनि इलेकसन, बे इलेकसनावबो आरोबाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौनो। चिफ आरोबाव जाहोफिननायनि जे बिथांखि लानानै रायजोफ्रा खामानि मावदों आरो बे थांखिया जाफुंसारगोन आरो मोनफ्रोमबो बियाबाव दिनै जोंनि देरहानाया बे खाथां जानानै फैदों। जोङो मेजिक नाम्बार लानानै एबार सरकार दानो हागोना बे खाथां जानानै फैबाय।